아르 공케 딱 이거 사까이 거 이게 능 doctor하고 나이자고 데 비티럭 데 마인 짜이 마땅 पहिला केलावा बत्ती बपरे हुँदै पर गर्ने या फर्जा उयो आएको तला वो अर्कै अरू बत्ती घर नदिनमा त 이게 능 따복 땅거 뜨비 싸워니 खूब कष्ट हो न मातां हाइसिबले त्यस्ता मान्छेको फालस कागेर मान्छे इनके ताबक ननो फाइबे चुबा फाइनाय रगनो नों बसे जरतै बरगनो तमा मेसेज रना मुसु बा हामारि रे रना मुसु ना बाहाय साना मुसु बरगनो गरम त्यही साथमा खाक्साङ मा याफा मुसु खाकासम्म म या फसमा उतार खाइने रबा असो काम बा दा बेलायके हमबाय काकानि खुक्ति सिं खनाखा पहिलाव दिपरका हा जरा चिनि ओ भिडियो न नाय तंनाय रनो जों तिने कासे इनफरमेशन नखा ओ 20 किला कन्स्टिट्युएंसी नि अंडर मोर दुं पाराव चिनि तांथां तिप्रा मथानि राजु जमातियानि बनि थ्रु থেকে इनफरमेशन कासे मखा अरो खरकसा जत्नबासि जमाते हनै रोगि कलाइजा गदगमा अंगै तंगो बत चाइसिं न तंगो जाबो इनके बतांगै बेसाइ मेलि अमहाय के जों इनफरमेशन माखा ओ इनफरमेशन मावनि लग लग न जों दिने अरो चिनि 20 किला ने अंडर नि तिप्रमथा तेरपा कामिनि इंगै प्राइमरी कमिटि संनि चाइतो मंबाय जन जे मानसि सुबा सुगना लाइबे चिनि बिसिंगो न मेम्बर नि बिसिंगो न सुबा सु खाइनाय मिनाय ताबो बनो जों किसा बनो जे सुगमा दरते जों बनो सुबावानि फाइलेखा हानिबंगै ओ तिब्रामथा तिरपा कमिसन जतननो हामाय मारावो अरो बोरै बदल संनिबो साखार मुंतांगो ते प्राइमरी कमिटि ते जतन अरो तासिनि आदम सन जतन पहिला पाइपले हामजामो मारावो इनके जों बनो ताबो फाइबाय बनो सुबा लाइ फाइमाखे माइरं 50 केजि जे जों सुक्ते इनके ते बनो आपातत दाल थक सोयाबिन अमहायके पेस्ट जे बनि सोलेद्रनि जों ताबो प्रेजेन्ट जों बनो ताबो तोनै रेफायका नांखे जों तैबो लबसकांगो जे चलेमानि जों सुबा फाइफिनाय हानिबांगै ओ भिडियो न नाय दंना इनेरावबो जतनो सुबा मानखे सुबा फाइफिदि तमनहमले ब अनेक सरे हामजांगै कलाई तंताब जरा ब तांगै सामाया हानिबांगै जतनो न कयजाबो नेरावबो नखांखे नेरावबो मानखांखे जतनो थामसानि बिसिङाव हामजामनि बिसिङाव जतनो फाइ सुबा फाइखे बेलाखे जानाय इनके जों ते किसा बनो सुबाय लांसिनाय तमनहमले जे बनि नांमनि जिनिस जों फंपारि तत्व हिंगालिया इनके बताओ तांग दमैबा किसु सिनर कलेक्शन तंग्रमनि रां 1000 तंग जों सिनि चेयरमैन होते जों बनो याफारना इनके हामबा बास इनके लॉकडाउन जराव एमहाय क्राइसिस तम जगाव चिन्ति प्रसारनो जतनो कइले मुतुबो जतनो खाबाक्साखे जतनो पारा एलाकाराव अमहाय बरक तंखांखे जतनो जन किसांखेनो खरकसानि जीवन जों मोथांमोन पाइरेनो तो जतनो तो खाइमे हाबनो कंडीशन बुस्तु उइमा खाइने बिकॉज अमनि कंडीशन के एमन उनका रोगी गतंगो बतांगै से चाइमलिया हानिबंगै जों बनो हाखेनो नाय तंमलिया हानिबंग जों लग इनफरमेशन माहा जों फाइखा नुबो फाइखा नरौ नायबो नायदि बनि कंडीशन किसा फुनुक बे चिनि कैमरामैन किसा सानाय बनि कंडीशन बो बाहायके तंग नबो कसे गपलावो न तंजाबो इनके ते बसार बलगेबो करे बसाइसिं कष्ट के खाइसे सुंचाना बो कष्ट तो तिनि साइतंग फिया हायफोनो जों बनो जतन लोकरनो कइने मुसुबो जतन किसा मासे जे सुक्सा सुबो माके गलाय नतै बो हामनाय